बैसागु फांसन मोसानो नागिरदों आरोना गाइसमोन स' गाइसमोन दायो आं मोसाना खोन्थाग्रोनो आरोना फार्स्ट टाइमावनो बेनिफ्राय नोंसोरनो दा दामाखा मोसाना खोन्थागोन जोङो बैसागु फांसनाव लेकिन जोङो दायो थांनो नागिरगासिनो दं आरो गाइसमोन दायो नै बोरै मोसागोन जोङो चलो गाइस दे सालायाबो एसे माबाना होदो खोमा सालाया ओरैजाय नै बे लैथोमा लाइटार बिथिबाय आरोना बिना ओमफ्राय बिनाबो चेनेल दं ओमफ्राय नैबे ओरैजाय ब्र' दंहैयो आरोना ओमफ्राय ओरैजाय आं दङ ओमफ्राय ओरै मोसागोन दाहाय नै जों फांसनाव ओरै मोसागोन नै गाइस दे मोसादो दे हे दासो जादों दा जों बैसागु मा होनो माबानो थांदों आरोना ओमफ्राय आं ओरै दं गाइसमोन ओरै दं आरोना आं ओरैजाय ओरै सोरगिदिं ओमफ्राय बे सालिमनि न' आरोना ओरैजाय जाथ'बाय थोलायनाया गेले जाया सन गोसोआ रावखौबो नेबा गोजा खोथा थुना खानाय बिखा फांदां बाथाबारिनि हायलोलो नायनो मोजां gulu mana nunggu serba naik kursi mana gesera ani